First of all to जोंनि EM सार रनेन्द्र बसुमतारी सार बिथाङा बिराद मोजां मोनसे पार्क खुलिदों जोहोलाव मामोनथाय पुरी पार्क सरि जोहोलाव पुरी पार्क खुलिदों रनेन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोबोद मोजां नांदों फैनानै आंखौ बेवहाय एसेबां मोजां मोनसे प्रग्रामाव बा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेवहाय लिंनायनि थाखाय सार रनेन्द्र बिथांनिसिम आं जोबोद साबायखर बावहरो जोबोद मोजां मोनसे जायगा फैनानै जोबोद मोजां नांगोन नोंथांमोनाबो जाहाथे फैयो बेवहाय आरो गथ'फोरनि थाखायबो आरो एडाल्ट्सफोरनि थाखायबो बिराद मोजां टाइम स्पेन्ड खालामनो बा सोरबा माने बिराद माने क्रिएटिभ माइन्डनि मानसिफोर थायो बिथाङाबो बेयाव फैनानै माने खन्थाइ मेथाइ जि माने साननानै सुजुनो हायो मोनसे माने बिराद माने निजोम प्लेस होननानै बुंजायो आरो बिराद मोजां नांगोन फैनानै आंबो बिराद मोजां नांदों उन्दै गथ'फोरखौबो बेरायनो लाबोजायो गेलेग्रा प्लेस दङ बिराद मोजां नांदों फैनानै जोबोद मोजां नांदों सार बिथाङा आंखौ लिंहरदों बेसिम बेनि थाखाय आं सारनिसिम रोजा साबायखर बेरायबाय जायगाखौ मोजां नांदों जिहेतु नोंथाङा गोबां जायगायाव बेरायबाय नाथाय दिनै बेहाय जायगाखौ माबायदि नांदों जे जोंनि जायगायाव होनोब्लाथ' आं बिदि थांफेरनो मोनाखै जेरावबो बिदि मोजां नुफेराखै प्लेस बेनो फार्स्ट टाइम मोजां नांदों बिराद माने पिस नांदों आरो फैनानै रायजो राजा गासैबो जिहेतु ओरैनो थानाय गोदान बोसोरनि गासैनिसिमबो 2023 मायथाइनि आङो गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय जाहाथे जोंनि गासैबो सुबुंफोरनि जिउआव गोजोन खुसिया साग्लोबफैयो दुखु दाहा दाफैथों बे 2023 बोसोरा बेखौनो आङो इसोरनिसिम आरज गाबो आरो मा बुंनो बेखिनिनो गोदान बोसोराव जिहेतु नोंथाङा मा मेथाइ जिहेतु सुजुखौ नैबे गोदान बोसोरावथ' मलेन नार्जारी आदा बिथांजों दोंसे गोदान निउ इयारनि मेथाइ दिहुनदों ओमफ्राय गुबुन निउ इयारनि प्रजेक्टथ' गैथ'आ बे मोनसेयानो आरो बाखि रमान्टिक बिदि मेथाइ दिहुननाय जादों आरो खोनासंनो मोनगोन सानैसो उनाव ओंखारनायाथ' माने प्रडिउसारनि सायावसो आं खननानै होदों आंखौ खन होदों नालाय प्रडिउसखौ आं गावनो खालामाखै साननैसो थानानै खालामगोन सानदों बैसागो समावसो बानायगोन सानदों आरो गावनि खिन्थु दायो गुबुननि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ गेजेर दुएट सं गिबियावनो आङो जोबोद गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय बे हेपि निउ इयारनि 2023 नि गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरग्रोबाय गिबियावनो गासैनिसिमबो जाहाथे बे समा मोजाङै फैगोन दिनै बेवहाय जोहोलावपुरी पार्क जितु अपेनिं सेरेमनि बेखौ आङो एटेन्ड जानो मोननानै फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों गावनि गोसोजों जोबोद बरायदों स्पेसियेलि आं जोबोद साबायखर बावदों बे रनेन्द्र नार्जारी EM सार बिथाङा गोबां प्रग्रामाव आंखौ लेंहरो आरो गोबां बायदि हाबाफारियावहाय आंखौ बिथाङा लेंहरो दिनैबो बे जोहोलाव बे पुरी पार्क अपेनिं सेरेमनियाव बेवहाय आंखौ लेंहरदों आरो ओरैबायदि समायना रमायना खालामनानै बे पार्कखौ बिथाङा साजायनानै जोंनि गेजेराव रायजोफोरनि गेजेराव माने दैथायना होदों जोंनि थाखाय बावनानै होदों मानो होनना बुङोब्ला बे मोनसे ओरैबायदि मोनसे जायगा जाय जायगायाव जोङो दान्दिसे जुदि मेंनाय मोनोब्ला दान्दिसे जोङो एसे सेट मोनोब्ला दुखु मोनोब्ला बा फेमिलि हिसाबै जों दान्दिसे फैनानै बेवहाय एसे समब्लाबो जों सम खाथायनो हायो आरो एसे समब्लाबो जोङो गोसोखौ गोजोन होनो हायो आरो बेयो जोंनि मोनसे जोबोद मोजां मोनसे एग्जाम्पल जाना थागोन जे बर'नि गेजेरावनो मोनसे मोजां मोनसे पार्क जाहाथे जोनोम मोनथों पार्क होननानै मुं मोनथों आंथ' गोबां जायगायाव गिदिंबाय नैबे पार्कआव गुवाहाटि बायदि नोगोर बा क'क्राझार बायदि नोगोराव बेबायदि दिनैसिम पार्क बिबारजों बुंफबनाय पार्क दाबो नुवाखै आङो स्पेसियेलि थेंक इउ स' माच रनेन सार नोंथाङा जे बे इनिसियेटिभखौ लादों आरो बेवहाय दान्दिसे आंखौ जे बे बेखेवनाय हाबाफारियावहाय आंखौ मोनसे पार्ट साननानै आंखौ लिंहरनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिमबो जोबोद साबायखर बावदों रायजो राजाफोरखौ मा खालामनो लुबैयो बे पार्कनि रायजो राजाफोरखौ फोरमायनाया बेनो जाहाथे बे पार्कखौ जों फोथांना लाखिनांगोन जाहाथे गावनि साननानै गावनि होनानै जों साब सिखोन लाखियो सानफ्रोमबो आरो बे पार्कखौ फोथांना लाखिनायाव जों रायजो राजानो गासैबो नों आं गासैनिबो बिबान दङ आरो बेखौ समायना महर होनायावबो रायजोफोरनि बिबान थागोन आरो बेखौ जोङो साक्सेस खालामनो होनना बुङोब्ला आरो फुल जोङो मोजां होननानै फोसावनोब्ला जों रायजो राजानो फोसावनांगोन जाहाथे गुबुननिफ्राय फैनो हायो गुबुन जायगानिफ्राय फैनानै जाहाथे बे पार्कखौ माने मोनसे बर'नि गेजेराव साबसिन पार्क होननानै बुंनो हाथों बेखौनो जोङो गुरै खावलायो आरो साखाथि फाखाथिनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खनसे फैनानै नायफानो थाखाय गुरै खावलायबाय जाहाथे बे पार्कनि गेजेरजों जोङो मोजां जों मेसेज होनो हायो जोङो बिफां लाइफां बिबार बारि बेफोरखौ जों फोथांना लाखिनो हायो बे पार्कनि गेजेरजों बेखौनो आङो गुरै खावलायबाय
जोबोद मोनसे समायना बियो पार्क जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो साबसिन समायना पार्क जानो थांगासिनो दङ बियो बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि हेफाजाबजों सुक्लाय सेरफां समष्टिनि एमसिएलए एबा बिटिआरनि इएम मानगोनां रनेन्द्र नार्जारि बिथाङा जिखिना मावबाय जिखिनाखौ बिथाङा राहा लाबाय बेबस्था खालामनानै होबाय बेयो जोबोद मोनसे मोजां आङो फोथायगोन बे पार्कआव गोबां जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि अनगायैबो गोबां जायगानि मानसिफ्रा बेहाय बेरायनो फैगोन आरो मोनसे मोजां बेयाव एनभायरनमेन्ट एबा मोजां मोनसे थासारि सोमजिगोन आरो जोंनि जिफोर सेंग्रा सिख्लाफोर दङ आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे बे पार्कआव फैनानै रंजा बाजानि अनगायैबो गुबुन गुबुन जाहाथे बायदिसिना जौ लोंनाय सिगारेट सोबनाय बेफोरखौ जाहाथे खालामा जोङो पार्क होननानै बुङोब्ला ओरैनो टाइम पास एबा सम बारहोनायल' सानना लायो नाथाय जोङो पार्कआव खन्थाइ सोरजिनो हायो थुनलाइ सोरजिनो हायो बायदिसिना मोजां मोजां बाथ्रा सिन्था खालामनो हायो आरो फरायसुला फरायसुलिफ्रा फैनानै बाहाय लेखा फरायफैनो हायो बेखिनि बेबस्थाखौ गाव गावनो खालामना लानांगोन फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे बेबायदि सर' बा बेबायदि हुदाखौ जाहाथे दायो आं बेखौ खावलायगोन बेहाय गोबां जे मुवा बेसादनि जिहेतु गोनांथि जाबावगोन बेवहाय बिटिआर सोरखारनिफ्राय हागोन निस्सय दासिम 1,22 लाख बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ होबाय होननानै रनेन्द्र नार्जारि बिथाङा फोरमायदों आरो गोबां बेहाय नांबावगोन बेहाय लाइब्रेरिनि बेबस्था खालामनायनि थाखाय खोथा बुंनाय जादों लाइब्रेरि थायोब्ला बेयाव फैनानै माखासे सुबुंफ्रा बेहाय लेखा फरायफैनो हागोन बेखायनो बे लाइब्रेरिनि बेबस्थायाबो जाहाथे थायो आरो दिनै आङो बेहाय फैनानै रायजो राजानो खोथा होदों जे फैबाय थानाय समाव बेयाव अपेन जिम बेनि बेबस्था जाहाथे खालामनो हायो नामा बेखौ आङो सिन्था खालामगोन मानो होनना बुङोब्ला पार्कआव फैनायजों लोगोसे जोंनि माखासे शरीर सरसा एबा एक्सारसाइज बेखौबो खालामनो हायो दानि मानसिफ्रा बेखौबो लुबैयो फुङावनो फैनानै बिथांमोना बा मोनाबिलि समाव फैनानै बिथांमोना बे अपेन जिमाव गावनि देहा सरसाखौ खालामफैनो हागोन बेनि थाखायबो राहा खालामनो थाखाय जोङो सानगोन आरो हयथ' बेयाव माखासे अपेन स्टेजनि खोथा बुंनाय जादों बे अपेन स्टेजखौबो जोङो लासै लासै बानायगोन जायखिजाया बेखौ जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे मोजां आइडल पार्क एबा मोनसे नोजोर बोथावना पार्क बेखौ जोङो खालामनो थाखाय नाजागोन माखासे समाव जों नुनो मोनो साननैसो जिहेतु साखोन सिखोन खालामनानै जिहेतु साननैसोनि उनावनो जिहेतु गाज्रि जाना थानायखौ बहुत जायगायाव जों नुनो मोनो बे नंगौ बियो मेनेजमेन्टनि गोरोन्थि गोबां पार्कआ बिदिनो मेनेजमेन्ट गैयिनि थाखाय मैला जालाङो हाग्रा बंग्रा बुंफबनानै थायो बायदिसिना नाथाय दायो जेसेबांखिनि पार्क दङ जिहेथु रायजो राजाफ्रा बा मानसिफ्रा पार्कआव हाबो बे हिसाबै कमिटिफोराबो दंसै आरो नैयावबो बे जोहोलावफुरि पार्कआवबो कमिटि थागोन बे कमिटियानो साखोन सिखोन खालामनायनि बेबस्थाखौबो बिथांमोनानो खालामगोन दिनै 2022 मायथाइनि जोबथा सान डिसेम्बरनि 31 दिनैनि बे गोथार सानावनो सुक्लाय सेरफां ओनसोलाव 2004 मायथाइयावनो गायसनजानाय जोहोलावफुरि पार्क जेराव माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो लोगोसे हाथियार सोमावसारनायनि दैदेनगिरि सासे मैखोम बेंनो रोङै दैदेनगिरि हरखाब नार्जारि बिथांमोननि मुसुखा बेयाव दङ आरो बे जोहोलावफुरि पार्कखौ दिनै गोदानै बेखौ बानायफिननानै समायना मोनसे थासारिनि गेजेराव आरो मोनसे सान्तिपुर्ण परिबेस होनायनि सार्थजों दिनै बेखौ बानायफिननाय जाबाय आरो रायजोनो दिनै बेखेवनानै होनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव मुसुखाखौ बड'फा आरो हरखाब नार्जारिनि मुसुखाखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनाय बायदियै आङो बाहागो लाफैदों आङो स्पेसियेलि बे पार्कखौ समायना रमायना साबना हामना खालामनानै माहारिनि सोमावसारनायाव जायफोर मैखोम बिहोमा होबाय बा बर' माहारि थांना थानायनि थाखाय जायफोर लिडारशिप लाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हरखाब नार्जारि बिथांमोननि बे समायना पार्कखौ समायना खालामनायाव बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा सरकारनिफ्राय अनसुंथाइ हरदों आरो जायगानि इएम रनेन नार्जारि बिथाङा 2004 मायथाइनि उननिफ्रायनो बिथाङा बेखौ स्पेसियेल मोनसे माने केयार लानानै बेखौ प्रटेक्सन होबोदों
सानैनिसिमबो साबायखर बावदों जों मिथिगौ जे भारत उदांस्रिनि समाव अहिंसानि पुजारी भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीया ब्रिटिश सासनखौ माने सासनखौ गैया खालामनानै भारत उदांस्रिनि थाखाय हाबा मावदोंमोन आरो जायनि थाखाय बिथांखौ जों माहारिनि बिफा हिसाबै जों बयबो गनायो आरो सिबियो आरो थिग बेबायदिनो सुभाष चन्द्र बसुआ ब्रिटिश सासननि समाव भारतारिफोरखौ गावथारनाय बुथारनाय हिंसा खालामनाय बायदिसिना दमन नीतिनि हेंथायै बिथाङा हाथियार आन्दलननि मोनसे आरम्भ खालामदोंमोन आरो दिनै बे जायगायाव भारत राष्ट्रनि बे मोनसे नेरसोन आरो भारत हादरनि जारिमिनखौ नायोब्ला दिनै अहिंसा गणतान्त्रिक आन्दलननि पुजारी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेयाव मुसुखा दङ आरो दमन आरो अन्याय इनायनि हेंथायै हाथियार आन्दलनजों हारिनि मोन्थायखौ बिख'नायनि मोनसे आन्दलननि नेतृत्व होग्रा हरखाब नार्जारिनि मुसुखाया दङ दा माहारिनि बिफाखौ जेरैबायदि राजघाटआव लाखिदों आरो दिनै डक्टर भुपेन हाजरिकाखौ जेरैबायदि जालुकबारियाव लाखिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ थुलुंगापुरियाव जेरैबायदि समाधियाव लाखिदों आरो समायना रमायना मोनसे परिबेसाव जों दोनदों बे माहारिनि जारिमिन माहारिनि मोनसे नेरसोन आरो थिग बेबायदिनो दिनै सुक्लाय सेरफाङाव जोहोलावफुरियाव जिबायदियै हरखाब नार्जारि आरो बड'फानि बे माने समायना पार्कआव मुसुखाखौ लाखिदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बेखायनो बे पार्कआ नर्मेल साधारन पार्क नङा बे मोनसे आइडिय'लजि आरो मोनसे आदर्शनि मोनसे पार्क बेयो मान मर्यादानि मोनसे पार्क आरो बेखायनो बेखौ जोङो साबना हामना रैखाथि होनांगोन बेयो सरकारनि पार्क नङा बेयो बबेबा ससाइटिनि पार्क नङा नंगौ ससाइटि आरो सरकारा बेखौ केयार लागोन मेनेजमेन्टनि दायित्वखौ लागोन खिन्थु बे रायजो राजानि पार्क आरो बेयाव रायजो राजाया बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ जे पार्कखौ समायना रमायना साबना हामना रैखाथि आरो बयनिबो माने उन्दै गथ'निफ्राय बैसो जानाय मानसिफोरसिम गासैबो केटेगरिनि रायजो राजाया बे पार्कआव फैनो हायो बेयाव शान्तिपूर्ण भाबै बिसोरो माने थानो हायो बेरायनो हायो आरो बेजों लोगोसे बेयाव लाइब्रेरिनि बेबस्था बा अपेन जिमनि बेबस्था अपेन थिएटार बेयाव जाहाथे कालचारेल प्रग्राम जानो हायो बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बेयाव साननाय जादों आङो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो मिजिंथिदों जे बे पार्कआव जाहाथे कुनु क्राइम कुनु जाहाथे हिंसा कुनु जाहाथे बिदि ड्राग्स जौ जुवा प्लास्टिक बा बायदिसिना बेयाव जाहाथे थासारि कुनु मानसिया जाहाथे सृष्टि खालाया आरो बे पार्कखौ निट एन्ड क्लिन लाखिनांगोन साब सिखोन लाखिनांगोन होमबासो बे पार्कआव सुबुंनि फैनाया बांगोन आरो अट'मेटिकेलि दिनै जों नुदों जे लिङाबाबो हाजार हाजार मानसिफोरा बेयाव फैदों आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलजों जिहेतु कानेक्टिभिटिया मोजां लामाया मोजां गुवाहाटीनिफ्राय गरेस्वर बायहाटानिफ्राय फैनो हायो तामुलपुरनिफ्राय उदालगुरि बे रड आरो बे मेजर कानेक्टिभिटिया थानायनि थाखायनो बगामाथि पिकनिक स्पट दङ बेयाव टुरिस्ट स्पट दङ बे पार्कआ बांसिन मानसिनि माने बाहागो लानाया बेयाव जागोन आरो बयखौबो बेयाव फैनानै बाहागो लाफैनो नायफैनो दसे सम बेयाव माने जिरायफैनो थाखाय आं खावलायबाय आं मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बे पार्कखौ साबना हामना खालामनो थाखाय आरोबाव जोङो डेभेलप खालामबावनांगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों